फैदो सुरिया जाबाय it's okay र' नों सालि हा माथो हारसिंसो फैखो जामायजो फिसालाखौलाय मानोथो लांफायासै ए बाबु आखिनो जानाय फैनायासै जामायजो ए मा नाम मोनलाय जावैसो जागोन ना मा नाम औ मा नाम औहाय मा नाम होनदां मा नाम होनखाबाय मा नाम होननानै सोंदां मा नाम होनदां मा नाम होनदां आंबो नोंखौ हाथारला नै आइदै साबि हगारदो जामायजो आइदै गोदोनाया साजोब्बाय आइदै हगारदो आइदै बुलाय नागिरला बे आंखौ नै जामायजो जावैसो जागोननि नामखौसो सोंदां मा नाम होननानै गासो माबा उल्था होनफाबाय थायो नोंनि जावैसो जागोन नामाथ' मा नाम बुजियाबो रिजामखायनो नै जानला मोनला आंखौ रिजाम दा होनलाबाय दे टाउननिसो आं अरहेनाय मा आंखौ अरहेनाय बुंदों नोङो नों बायदि मा हायसि मा हाया बेलाय नै हंगार आयै मा जादों मा नालायबाय थादों मा जादों आयै सोरथुम फैबाय मानसि बे बेनोथ' नोंखुनजो जागोना दे जाबाय दे जामायजो जिरायफिनदो बुहुलावनो जाबाय न' जामायजो मनाया गाज्रि मोननाङा दे जामायजो नोंना दे बुलायलाबाय साया लायदो आरो बे थेंफालिखौबो लेंबोफादो औ जागोन दे आयै जि माहिथार आंना फिसाजोआ खोथा लासोगारो ओमफ्राय माथो जि जन फैफैथार